ना आं मिसाखौ बुङाखै आरो ना दा मैयायो बोरैबा बियो जबरदस्ति फैबाय फैनानै डाइरेक्ट बे हाबबाय न' सिङाव आं फैनाङा आंना हौवाया फैसिगोन आंहा हौवा दंखायो होनना बुंदोंमोन आरो ना ओमफ्राय बियो मानियालासिनो फैबाय फैनानै दरजा लक मारिनानै बिनि दसे थाबाय ओमफ्राय गावहा मोनफैनानै जोंखौ बुंबाय बियो गाज्रि जालायदों खामानि जालायदों होननानै। हेल' गाइस जोङो मोखां बिजाबनि गेजेरजोंहाय माखासे भिडिअ भाइरेलखौ नायगासिनो दङ नोंसोरो बे भाइरेलखौहाय नुगासिनो दङ जानो हागौ बे भाइरेलानो जाहैबाय बेंगलरनिफ्राय जानाय मोनसे भाइरेल बे भाइरेलानो जाहैबाय जोङो खोनानो मोननाय बायदिब्ला सासे बांगाल हौवाजोंहाय माखासे सोमोन्दो लानाय भाइरेल होननानैहाय जोङो मिथिनो मोनो लोगोफोर बिनि फिसायानो बुंदों जाहैबाय नैबे आइजोआ माखासे गाज्रि सोमोन्दो दङ होननानैहाय बांगाल हौवाजों माखासे गाज्रि खामानि मावदों होननानै नाथाय आइजोआ बुंनाय बायदिब्ला बे आइजोआ गाज्रियावहाय थाङाखै होननानैहाय फोरमायनायखौ जोङो नुनो मोनदों स' लोगोफोर बेयावहाय माखासे लाइमोन सेंग्राफोरबो दङ बिसोरो जानो हागौ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननिनो दैदेनगिरिफोर लोगोफोर आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय मानो बेफोरबायदि भाइरेला जागासिनो थायो आरो बेफोरबायदि मानो मावबाय थायो मिथिखानानैबो दाय मावबाय थानायखौहाय जोङो नुबाय थादों स' लोगोफोर गुबुन हारिजोंहाय जुदि बेफोरबायदि गाज्रि सोमोन्दो लाखिलायोब्ला बर' हारिनि गेजेरावहाय माब्रै सोलिनांगौ आरो माब्रै बेफोरबायदि मान सन्मानखौहाय जोङो लाखिनो हानांगौ जोङो मिथिखागौ बर' हारिखौहाय गुबुन हारिफ्रा मिनियो होननानै आरो आं बेयाव नायनाय बायदिब्ला दिनैहाय बे आइजोखौल'सो बुंबाय थादों नाथाय बै गुबुन हारि आइजो सासे बांगाल हौवा बेखौहाय मानो लाबोनो हायाखै बे बांगाल हौवाखौबो लाबोनानैहाय बेयावहाय सेबनांगौ होननानैहाय आं सानो दिनैहाय हौवा हिन्जाव सानैनिबो गेजेरावहाय बिथांमोनखौहाय सेबनांगौ होननानैहाय आं सानो सोर मार बे बांगाल हौवाया बे बांगाल हौवाखौहायसो नागिरनांगौ होननानै आं सानो लोगोफोर आं आरोबाव बेखौबो सानबावो दे बिनि हौवाया जे बुंदों खामानि जाथारदों होननानै नाथाय खामानि जादोंना जायाखै बेखौहाय नों आंहा मिथिया बेनिखायनो स' लोगोफोर आं सानो बिसिनि जा आइजोआ गाज्रि हाबा मावदों बे आइजोखौहाय मेडिकेल चेकआप खालामनांगौ होननानैहाय अब्लासो मिथिनो मोनगोन जे बे आइजोआ बांगाल हौवाजों खामानि जादोंना जायाखै नाथाय बिसोर सानैनि गेजेरावहाय सासे गथ' दंखायो होननानै जों खोनानो मोनदों खोनानाय बायदिब्ला बिसोरो गफुरनि होननानै बुंदों बेनिखायनो लोगोफोर जोङो माब्लाबाबो बेफोरबायदि गाज्रि हाबाखौहाय मावनो नाङा नोंसोरो गाज्रि हाबा मावोब्ला हमजाखायो ओरैनो दिनै गाबोननि जुगावहाय मावनानैहाय माब्लाबाबो थाखोमानो हाखालिया बेखौहाय नोंसोर मिथिखागौ बयनिबो आखायावनो गंफा स्मार्टफन थाखायो बयबो नुखायो आरो जेब्लायबो नायबाय थाखायो जोङो माखासे गुबुनफोरनि स्ट'रिफोरखौबो नायबाय थाखायो आरो मिथिबाय थाखायो अब्लाबो नोंसोरो मानो बेफोरबायदि गाज्रिखौ मावो आं बेखौहाय साननो रायजोफोर लोगोफोर दिनैहाय नोंसोरो बे माखासे आइजो आरो बै हौवा बिसोर हौवा हिन्जाव सानैनि स्ट'रिखौहाय नोंसोर बिसिनि खुगाजोंनो नायनानै लादो आरो नोंसोरो खोनासंदो लोगोफोर स' आं नोंसोरनोहाय नैबे भिडिअखौहाय हगारनानै होनाय जासिगोन आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन मोनसे साल खालामनानै बिसोरो लाखायाबो गारखायो बिसोर बेनि फारसे सोंनांला आं अल एबसु जेनेबा गासिबो एबसुआनो जाबाय आं मोनसे गोख्रों खोथा बुंसै आं जेनेबा बेखौ गारनाय जासिगोन आङो बे माबा जागोन दं नों गारा जों बेखौ जेबो बुंनो हाया नों नोंनि हिनजाव नों न'आव लांनानै नों डिसिसन खालाम गामियाव लां जिखुनु जाया नों दिनैनि गाबोननि गेजेरावनो टिकेट दाननानै न'आव थांनानै नोंसोर बिसि फिसाय रायजो राजा दा जों नोंसोरखौ सोर हाबा होआमोन नोंसोरखौ सोर हाबा होआ नोंसिनि आइ आफाया हाबा होदोंना नोंसिनि आइ आफाया हाबा होनानै जुदि नोंसिनि नोमा नोमफाया जुदि नोंसोरखौ बोखालायो होनोबा उनाव बोखालायखा खोनासं मोजां खोनाबाय दा बिदि बुंजायो खोनासं आं माने रुमाव लाना थांबाथाय खोनासं आङो न'आव थानो मोनखाया दा खोनासं ओमफ्राय नों बेफोरबायदि खोथाखौ मारै बुंखो जेनेबा नोङो सासे बे हिनजावखौ हाबा खालामना लाना फैदों खामायनो फैदों आं जोथोनाव लानानै बेखौ आं बिराद अननानै आंनि मेंबाय हारसिंनो मेंबाय नङा होनबाय थायो बे खनसेल' नङा खनबेसे जादों आदामोनासिम
खनबेसे जादों बे खनसेल' जाथाय नङा खनसेबा आं बेखौ खनसेल' मा जाथाय नङा बेखौहाय अलरेडि नोङो जोङो सिगांनो खोन्थाहरनो हायोमोन ना मिथिखानानै हमनो मोनखानानै नोङो मानो ओरैनो सिरि थाबाय थाया प्रब्लेमा सोरनि नोंनिसो दा खेबसेथ' जाया बियो गावबो माने गावबो आंखौ खोमा खेबनानै समाय लाबोलायो होमबा गावनि फिसायाथ' गावनि हिनजावखौ बिदिखौबाथ' बिराद अनगोन गाबफ्रामलायबा गाबलायबाथ' बिराद अनगोन नाय फंबाय जों नोंखौबो गोदाव सोरावबो हाथा हामा जों नोंसोरखौ बोखाया नोंसिनि गोसोखौ जों सिफायलाया बुजिबाय जायखिया आदामोन आंखौ हेल्प होदो आं न'आव थांसै आं टिकेट बायदिसिनानि माबाफोर खालामदो बेखौ नों माबा कम्पानियावहाय मावो नोंलाय आं मिडिल बा इन्डियाआव मावो बिराद गोजानावसो मावो आं बै सुबुलमोन मावो ना बेसे गोजान जायो मिडिल इन्डिया मिडिल बा इन्डिया ओमफ्राय नोंलाय बबेहायथो मावो बेयावनो सेंग्रा बे सेंग्रानि मबाइल नाम्बार दंना गैया नोंनावहायलाय मबाइल नाम्बार दङ नाम्बारखौबो सेभ खालामा नाम्बारखौबो सेभ खालामा बेनाव गोसोआव दंखायो नालाय बे डाइरेक्ट खालामबा बेनावनो दङ नाम्बारा दे मबाइला नायनि नोंसोरखौ लावथि आं बेखौ गोदोनिफ्रायनो बिराद खय बोसोर जागोन सोर फैनानै बेहाय खामानियाव बोसोरनै बोसोरनै जाबाय दा नभेम्बराव थांना बोसोरनै 866 06 फट' गैया 06 33 फट' गैया बिनि फट' गैया 50 दंना गैया मा नाम नामलाय हुसेन हुसेन खिन्थु नों फिसिनाथ' टाइटेलसो हक्लेश्वरसो नों मुक्लेश्वर हुसेन हुसेनाथ' फट' दंना गैया देखाय दे मान सनमान जाग्रा नोंनि थाखायनो नों सासेनि मानसिनि थाखायनो जेसेबांनाखि बर'फोर दङ मान सनमान जादों